दे गावबागाव नामखौ सासे सासे ओरै लाइन लाइन होनदो दे नों होग्रोदो दे रायथाइ जाफुं रंजालु सुस्मिता सुमै फोजोंथाय टाइटेल गैया होनफिन फारि फारि होनब्रा दे नोंना र' फारि फारि नोंना औ नोंना थाखो बेसेबांखो नोंहा थाखो बेसेबांखो थाखोथाम नोंहा थाखोसे नोंहा थाखोथाम नोंहा थाखोनैया साबेसेयाव थाखोथामा थाखोसेया थाखोसे सानै सोर देरबा मा जागोन नों देरबा मा जागोन मा साख्रि आर्मि नोंलाय देरबा मा जागोन दे रावबो दिब्रा होन गावबागाव होननानै मा जागोन नों आर्मि साख्रि लागोन आलदा आलदा होनांगौ दे गावबागाव माबा नोङो पुलिस नोंहा मा जागोन नों नङा गावबागावसो होनांगौब्रा दे मा जागोन नों बायद' नोंहा आर्मि आर्मिया साबेसे जाखो बेयाव दे आर्मि नोंहा पुलिस माने बायद' नोंहाबो आर्मि नों बबे फरायसालियाव फरायो हा बिपि जोंलारि एमइ स्कुल नोंहा दे नोंहाबो नोंनि जिल्लानि मुङा मा क'क्राझार थिनालि नोंनि जिल्लानि मुङा नोंनाबो थिनालि नोंनि जिल्लानि मुङा थिनालि नोंना अख्रां नोंना थिनालि नोंनि हादरनि मुङा मा नोंनि हादरनि मुङा हादरखौ मिथिया माबे दे आर्मि भारत मिथिया दा नों मा गेलेनो मोजां मोनो काबादि खारनाय ओमफ्राय जेरला ओमफ्राय आइस वाटार दे नों मा खेलाखौ गेलेनो मोजां मोनो दे होनदो माखौ र' सिथा औ ओमफ्राय ओमफ्राय नों मा खेलाखौ गेलेनो मोजां मोनो खारनाय जेरला आरो बलखौ जोनो मोजां मोना नोंसोर नोंहा माखौ गेलेनो मोजां मोनो नोङो हा आइस वाटार ओमफ्राय काबादिखौ नों गेलेनो मोजां मोना खारनो मोजां मोनगोन ना मोना नोंहा मा खेलाखौ गेलेनो मोजां मोनो नों खारनाय बारनाय दुरुं बोलायनाय ओमफ्राय बल गेलेनाय नों लेखाखौ बबे टाइमाव फरायो मिथिया फासथायाव बेसे गोबाव फरायो नोङो 6थासिम 1 घन्टा नोंनो हारसिङै फरायो ना नोंखौ बिमा बिफाया
थिनो हा हारसिं फरायखायो नङाब्रा थारमाने गाव हारसिं गोसो जानानै लेखाखौ फरायोब्रा मिथिबाय 1 घन्टा फरायोना 2 घन्टा फरायनो हागोन ना हाया नों खयथायाव फरायो लेखाखौ 7टा 3टायाव 3टानिफ्राय हा 3टानिफ्राय जाया खामानि गैया हा मेथाइ जानांगौ जोंहा हा खोना नों हारसिं फरायो ना बिमा बिफा थिनो आंबो हारसिं फरायो आंखौ बाबासो फोरोङो बाबा फोरोङो खयथानिफ्राय फोरोङो 5टानिफ्राय 11टासिम दे जोंनि गामिनि मुङा मा दे र' जोंनि गामिनि मुङा मा दे जों लेखाखौ फरायनो मोजां मोनो ना मोना लेखाखौ फरायनांगौ ना लेखा फरायबा मा जायो साख्रिल' मोनो गोरोंबो जायोना बयजोंबो सिनायजायो बेसे बुरजा फरायगोन नों लेखाखौ फरायजोबगोन नोंहालाय आंबो फरायजोबो लिरनाया माबाखौ मा होनो से लाथिख' मा होनो से लाथिख'खौ से बाखौ मा होनो एनि उनाव मा जायो एनि उनाव मा जायो नैनि उनाव मा जायो 3 ना 15नि उनाव मा जायो 9नि उनाव 10नि सिगाङाव 10नि सिगाङाव मा जायो नोंहाबो फोरोंबो 9 जायो 2नि सिगाङाव मा जायो 2नि सिगाङाव 2नि सिगाङाव 4 जायो 2नि सिगाङाव मा दं गावबागावसो होननांगौ मिथिबाय दे अबे बिफाङा दालाय गैया नोंसोर मोसानो रोंना रोङालै माखौ मोसागोन दे आंबो